आसाम स्टेट एजुकेशन बोर्ड बेजों फोसावजानाय हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि जि फिथाइ बेखौ दिनै फोसावदों आरो बे फोसावनायाव जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना दिनैनि जि फिथाइ फोसावनाय बे फिथाइ फोसावनायाव जोङो तामुलपुर जिल्लाया आसामनि मादावनो जोङो साइन्स स्ट्रिमाव जोंहा 98.39 बे पार्सेन्ट लानानै आसामनि मादावनो सेथि जायगा जोङो जिल्लाया तामुलपुर जिल्लाया आवग्रिनो हादों। कमार्स स्ट्रिमाव जोंहा 98.95% लानानै नैथि माने आसाम मादावनो नैथि मासि आवग्रिनानै उथ्रिसार जानो हादों आरो बेबायदिनो आर्ट्सआवबो 88.63% लानानै मोजाङै जोंनि फरायसाफ्रा तामुलपुर जिल्लायाव उथ्रिसारनो हादों आरो बे जि बिगियान आयदायाव जोंहा सेथि आसामनि मादावनो सेथि जायगा आवग्रिनो हानाय आरो कमार्स स्ट्रिमाव जोङो नैथि जायगा आवग्रिनो हानाय बे फिथाइखौ मोननानै तामुलपुर जिल्लानि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयो थारैनो जोबोद बाख्नायथावना मोनसे फिथाइ होननानै जोङो सानो मानोना तामुलपुर जिल्लाया माने गोदानै दाजानाय मोनसे जिल्ला अब्लाबो जोङो जोंनि फरायसा बिथांमोननि गोब्राब नाजानाय जोंनि फोरोंगिरि बिथांमोननि मोजां फोरोंनाय आरो जोथोनगिरि बिमा बिफामोननि मोजां जोथोन लानायजों दिनैनि नैबे फिथाइया जोंना जोबोर गोग्गाथाव जादों। दा बेखौ जोङो गिबियाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जाय फरायसा बिथांमोना गोब्राब नाजानानै गावखौ बावसोमनायनि गेजेरजों फरायनानै गावनि रिजाल्टखौ मोजां खालामनायजों लोगोसेनो तामुलपुर जिल्लानि जि सोलोंथाइनि जि मोनसे मानदान्दा बेखौ आसामनि मादावनो मोनसे गोजौ मानदान्दा खालामनायनि थाखाय बा गोजौ मानदान्दायाव जोंनि जिल्लाखौ दोननायनि थाखाय जोङो साफ्रोमबो नाजाथाबनानै फरायनाय फरायसा बिथांमोनखौ जोङो जोबोद जों साबायखर बावदों आरो नैथियाव जों साबायखर बावनांगोन जाय फोरोंगिरि बिथांमोना गावनि फरायसाफोरखौ आसि थुनाय गावनि फिसा बायदियै फोरोंनानै मोजां रिजाल्ट खालामनायाव मदद खालामबाय। दा गुबुन फरायसालिनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगुरु बिथांमोनखौ जोङो जिल्ला एबसुनिफ्राय रोजा जों साबायखर बावदों। थामथियाव जोङो साबायखर बावगोन जे गावनि गथ'खौ जोबोर खस्थ'नि गेजेरजों जोथोन लानानै जाय बिमा बिफा बिथांमोना गथ'खौ मोजां रिजाल्ट खालामनायाव मदद खालामबाय साफ्रोमबो बिमा बिफा बिथांमोनखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो साबायखर बावगोन आरो बेजों लोगोसेनो जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे तामुलपुराव दिनै जे हायर सेकेन्डारिनि जि जोबथा आनजादनि मोनसे फिथाइ बा रिजाल्ट बे रिजाल्टआ मोजां जानायाव मोनसे खारनबो दंबावो बे जाबाय तामुलपुर जिल्लाया थांनाय समफोराव जोंनि जि जिल्लानि सोलोंथाइनि मोनसे आबहावा बे आबहावायाबो जोबोर मोजां जोंनि गेजेराव दाङाबाजि गैयालासिनो सोलोंथाइनि मोनसे थासारि बा सोलोंथाइनि आबहावाया जोबोद मोजां जानायनि थाखायनो हयथ' जोंनि फरायसाफ्रा बे मोजां थासारिनि खाबुखौ बिथांमोना लानो हादों बेयो जोबोद बाख्नायथावना बाथ्रा आरो ओंखायनो आङो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनि जानानै तामुलपुरनि सिङाव थानाय गुबुन आफादनि जोंनि दैदेनगिरि जोंनि माहारियारि आफादफोर जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर लोगोसेनो फरायसा आफादफोर लोगोसेनो जोंनि समाजनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन लोगोसेनो जोंनि राजखान्थिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि तामुलपुर जिल्लानि जि मोनसे आबहावा बेखौ मोजां खालामनायाव बयबो खौसे खामानि मावदों। जोंनि जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोनाबो थासारिखौ जोंहा मोजां खालामनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावदों। ओंखायनो जोंनि तामुलपुर जिल्लायाव थांनाय समफ्राव जे मोनसे गोजोन थासारि जोंहा दङमोन आरो बे गोजोन थासारिखौ खाबु लानानै जोंनि फरायसा बिथांमोना गावखौ बावसोमनानै नाजानायनि गेजेरजों फरायनानै दिनै नैबे जि मोनसे साइन्सआव जि माने सेथि माने जायगा आवग्रिनो हानाय आसामनि मादावनो आरो कमार्स स्ट्रिमाव नैथि जायगा आवग्रिनो हानाया बेयो थारैनो नैबेफोरबायदि जाहोननि थाखाय जाफुंसारदों होननानै जों सानो आरो आं दिनै नैबे हायर सेकेन्डारिनि जि जोबथा जि आनजादनि जि फिथाइ फोसावनाय गोथार सानाव आङो दिनै खावलायनो लुबैगोन जे दिनै जायफोर फरायगासिनो दङ 2024 मायथाइयाव मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादफोर लिरगोन साफ्रोमबो फरायसा बिथांमोना गावखौ बावसोमनानै नाजाथाबनायनि गेजेरजों
जोंनि जि थासारि जि गोजोन मोनसे थासारि दायो जोंनि तामुलपुर जिल्लायाव दङ बे थासारिनि खाबुखौ लानानै गावखौ जाफुंसारहोनायजों लोगोसेनो जोंनि जिल्लाखौबो गोजौ मोनसे मानदान्दायाव दोननो थाखाय बिथांमोनखौ आङो खावलायगोन। लोगोसेनो जाय बिथांमोना दिनै समाजखौ दैदेनो, जाय बिथांमोना दिनै जोंनि माखासे गौथुमफोर, जोंनि माहारियारि गौथुम, जोंनि फरायसा आफादफोर, बिनि दैदेनगिरि साफ्रोमखौबो आङो खावलायगोन जेन आथिखालाव जिबायदि मोनसे थासारि दङ बे थासारिखौ जोङो कन्टिनिउ खालामो आरो फैबाय थानाय समावबो जोंनि जि मोनसे थासारि बेखौ जों गोजोन खालामनानै लाखिनो हायो, जाहाथे जोंनि फरायसा बिथांमोना फरायनायाव खाबु जायो आरो बिनि गेजेरजों गावखौ दाफुंनायजों लोगोसेनो जोंनि समाज, हारि आरो जोंनि हादरखौबो गोजौआव दैखांनो थाखाय बिथांमोना खामानि मावनो खाबु मोनो। दा बेखौ आङो इयुन जोलै साफ्रोमबो जोंनि लाइमोन बिथांमोनखौ आं खावलायगोन, जोङो बयबो गावखौ जाफुंसार खालामनायजों लोगोसेनो जोंहा जोंनि समाज, जोंनि हारि, जोंनि हादरनि थाखाय मावनांगौ जोंहा बयहाबो दायथ' दङ आरो बेखौ मावलांनो थाखाय साफ्रोमबो इयुन जोलै बिथांमोनखौ आङो खावलायबाय। स्पेसियेलि जोंनि जायफोर दिनै फरायगासिनो दङ बिथांमोनखौ आङो गोसो होथाबनानै फरायनानै, गावखौ बावसोमनायनि गेजेरजों फरायनानै दिनैनि दिनाव जिखिनि मोनसे मोजां रिजाल्ट तामुलपुराव फैदों, तामुलपुर जिल्लायाव, बिनिख्रुइ आरो साबसिन रिजाल्ट खालामनो थाखाय आङो जोंनि फरायसा बिथांमोनखौ आङो खावलायबाय।